मैखुन सेमब्र होलायबाय मादैयानो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओमफ्राय मादैयानो बहल फिथाइ खादों, ओमफ्राय नोंथांमोनखौ बहल फिथाइ खानायनिफ्राय बरायहरलायबायहाय। बहल बिबार, बहल फिथाइ खानानै बाथोन संजानोसै। दामानिथ' मिरामिस जागासिनोखा नालाय, मिथिखागौ नोंथांमोनहाबो बेसे बार होनो। मादैनि भिडिअआ बिदिनोसै आरो, मा भिडिअ होबावनो नोंथांमोननि गेजेरावलाय। भिडिअखौनो नागिरबाबो मोनला, कन्टेन्टआनो गैला, जोबजोब्बाय। थ' बिदिब्ला सनाफोर, दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय दे सनाफोर। नैबे मैखुनखौ जानो लुबैयो ओमफ्राय लाबोबाय आरो आं खावनैल' खालामगोन दे बे मैखुनखौ। लदब जागोन बोरमा बेदर बादि। दामाबो मोजांथार दे बिनिया, 70 थाखा फवा। फाग्लासो जागोन, बोरमा बेदरजों समान। सप्तासेनि सुग्रोना लानोसै बेखौ आरामनो। थुब्ला मोननैल' खालामसै नामाब्रा, अरनानै मोनजानाय ना। आं लदब बेदर बादिसो जानो मोजां मोनो बेखौ, थाव हाबनानै थुब्लाल'। आं गोरलै मिजिखौ बायो, अरनो मोननायखौसो मोजां मोनो। मैखुन सेमब्र होलायबाय मादैयानो। बिबार फिथाइ बिजौखौ होआखैहाय, बिजौफ्रानो गैला नालाय। लोगोफोर मोनबाय नै, जानो लुगैबाय आङो। आयु जाबायबो आङो, संख्रि साखिबाय। सनाफोरनो मादैया जानोसै। संनायखौथ' नुखाबाय, बहल बाथोन ओमफ्राय मैखुन पापरनै फेरलेबसे लाबाय आं, ओमफ्राय बानलु बाथोन सिफ्लेबाय मादैया। मैखुनखौनो जानो लुगैनाय हाथारला। बरिया गोथावलै मैखुना, मासे गोथाव। आं जायानो बेखौ बायनानै, मालाबा खेबसे जाबाय, बावबायमोन आं गोथावखौनो, दिनैसो गोसोआव फैफिनबाय। सनाफोर, सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो मादैनिखौ नायलांदोलाय। गोथावानो थैगोनसो। आं ओंखामजों पापर जानो बायो, ओरैनोसो जाग्रोबावबाय आं पापरखौ।
मिरामिसबाबो गोथावथार मादैना ओंख्रिफोरा लोगोफोरनो ज'र बायनानै जाबाय मैखुनखौ ओमफ्राय मोनसे मैखुनखौ आं बारा गोथाव मोना बे गोथावसिन जिगाबनि बायदि मोनजाखायो जिगाबनिजों स्रेम आं बिदिनो लदब लदब जानो होनानै गिदिर गिदिर अरनो मोनबासो मोजां मोनो मेगनानो बुग्लब बुग्लब मोनगायाखै दाबो मेगनानो साजोबनानै दं ओमफ्राय हरसे मेगन मोदैना आं बिसिनाव आफामोननाव थाबोदों दाख्लैहाय उन्दुनाय जायाखै बेनि मेगनखौ सानाय मोनगासिनो मेगन बोरैबा बुग्लब बुग्लब मन' लांबालाय बेदरनिफ्रायसो गोथावसिन जानोसै मादैया लाबोबाय जानायनि फारिलायाव सफैलायबाय नै मादैया गांलाब जानोसैलाय 6:30 फैबाथाय 9:00निफ्राय नालाय 6:30 फैनांगौ आं जोंनाबो हौवाया डिउटि दंब्रा बहा साहायाबो जि गोथावना गोथाव फुदुं आं साहा गोथाव फुदुं जाब्लासो स्रां मोनबाय बरिया जाम लाखियो थांसै